खुलुमबाय आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोननिसिम बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अर्गें मशन पिक्चार प्रजेक्टनि सिङाव गिबिसिनै राजा नार्जारिनि लिरनाय आरो दिथा होनाय आरो फुंखा नार्जारिनि दिहुनजानायजों मोसा मुंनि सावथुनखौ रायजो राजानि गेजेराव लाबोगासिनो दं। सावथुननि शुटिं एबा भिडिअ सेबखांनाय हाबाफारिखौ दिनै क'क्राझार सोहोराव थानाय फाग्लाबाबा थानसालियाव बेखेवनाय जायो। फैगौ सेप्तेम्बर दाननि गिबि सप्तायावनो रिलिज खालामनाय जागोन बे मोसा सावथुनखौ। सावथुननि गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामगोन बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर रिंसार बसुमतारी, गाहाय फावखुंग्रि महरै फुजि बसुमतारी, लोगो फावखुंग्रि महरै फाव खालामगोन फारियै बिबेक गयारी, मनीषा मसाहारी, सुदेमसना रामसियारी, डक्टर प्रबिन कुमार। जे मेन रल बे सावथुनाव जों दिनैफ्राय जे शुटखौहाय मुहुरतखौ जागायजेनबाय। दा आसा खालामो माने साबसिन हामसिन जागोन होननानै सिगांनिफ्राय आं बेखौहाय आसा खालामदों आरो जेसे हायो नाजानोसै। रायजो राजाफ्राबो अनसायगासिनोखा। दा जोंहा अर्गें मशन पिक्चार प्रेजेन्स प्रडाक्शननिफ्रायहाय जे मोसा सावथुनखौहाय जुरिजेनबाय, बेवहाय बयबो रायजो राजाखौ अनसायगोन होननानै आं आसा खालामो आरो। मोजां मोनदों दिनै गोबाव समनि उनाव आङो दिनै बुंनो थाङोबा 2 बोसोरसो गेप थानायनि उनाव दिनै फिन खेबसेबाव मुभि स्टार्ट खालामफिननो नागिरदों। जोबोर गोजोननाय मोनदों आरो स्ट'रिखौ खोनासंनानै आङो बिराद एक्साइटेड जादों बे फिल्माव खामानि मावनो थाखाय। आङो 6-7थासो जाबाय आरो गुबुनबो गादों, खालि बर'ल' नङा, कार्बि फिल्मफोरबो दं आंनिया। आङो बेखौनो बुंनो सानो कि जेरै नोंथांमोनहा गोदोनिफ्राय अनसायबोदों, जेरै सिगांनि फिल्मसफोरखौ जोंनिखौ अनसायदों, थिग बेबायदिनो बे फिल्मखौबो अनसायगोन होननानै आं आसा खालामो। मोसा सावथुनाव नोंथांनि रला मा जागोन? मोसा सावथुनाव मोसानि अपोजिट केरेक्टार। मोसाखौ इंलिशनि मा होनो? टाइगारबा आंनाबो टाइगारनि मा जागोन? टाइग्रेस। थेंक इउ।